बिटिआरनि निर्बाचनाव मैयानिफ्राय क'क्राझाराव मोनसे गंबा सुबुं गंबा मेल लादों बेयाव UPPL दला माबा मोनसे सम्भावना दङबा एबा खहा जागोन नामा BJPआ हाबनाय लोगो लोगो BJPआ जादों नेशनेल पलिटिकल पार्टी UPPLआ मोनसे रिजनेल पलिटिकल पार्टी नेशनेल पलिटिकल पार्टीया जेब्लायबो इसुफोरखौ नेशनेलि लायो बेनिफ्राय रिजनेल पलिटिकल पार्टीया इसुफोरखौ रिजनेलि लायो ओंखायनो आंहा फोथायनाय दङ जेरावहाय जोङो जोंनि बिटिआर हालामनि जौगाथायनि सोमोन्दै गासैबो जाथि जनगोष्ठीया खौसे जादों बे बेलायाव नेशनेल इस्युजों जोंनि रिजनेल इस्युआ सोमोन्दो गैया ओंखायनो जेबो खहा जानाय नङा नुनो मोनदों BKCखौ दाखालि फोसावना होबाय BJP सरकारा आसामनिया बा UPPLनि सोद्रोमाफ्रा BJP हाबफैदों जोंनि बिटिआरनि माखासे क'क्राझार चिरां उदालगुरियावबो BJP हाबगोन नामा सम्भावना UPPLनिफ्राय बेफोरबायदि थासारि बुंनानै बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि बर'फोरा बा कसारिफोरा गावसोरनि हालामनि अर्थात बिटिआरनि बायजोनि बर' कसारिफोरनि ससिय' इक'नमिक जौगानायनि थाखाय गोबां थांखिजों बिथांमोना दिनै BJPआव हाबैदों बे बिथांमोननि बेक्तिगत खोथा मानोना जोङो UPPL हान्जानि बिटिआरनि मोनसे रिजनेल पलिटिकल पार्टी जानानै जों बेवहाय इन्टारफेयार खालामनो गोसो जाया जोंहा फोथायनाय दङ बिथांमोननि जौगानायनि थाखाय बिथांमोना मावदों आरो बिथांमोननि पलिटिकल पार्टी नेशनेल पलिटिकल पार्टीयाव हाबनाया थामहिनबा BJPआव हाबनाया निश्चय ग्रेटार माबा मोनसे इन्टारेस्टनि थाखाय हाबदों जाय जोंनि बर' कसारि सुबुंफोर बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि सिङाव थानायफ्रा मोनसे मुलाम्फा जागोन सार दिनैहाय नुनो मोनदों BPFनि गोबां दैदेनगिरिफ्रा आनज्रायगासिनो BPFनिफ्राय दा बे बेलायाव BPFनि फिउचारा मा जानो आंथ' बुङो खोमसि मानो होनोब्ला BPFनि इयुना खोमसि जानायनि गुबै थांखियानो जादों बिथांमोननि मैखोम सासे दैदेनगिरि गाहाय नेहाथारिमोन इमानुएल मुसाहारि बिथाङा थांबाय बावैसोनो बिथांजों लोगोसे जोंनि एक्जिस्टिं मानाव गेदेमा MP बिथां दैमारियाबो थांबाय आरो बिथांजों लोगोसे एक्स EMफोर एक्स MCLAफ्राबो बावैसोनो बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाजों हाबगोन बेखौ पिक्सारखौ नोंथांमोना आंनिख्रुइ बांसिन मिथिगौ सोरजों हाबगोन सोरजों हाबा आरो हाबनो थांगासिनो दङ बेफोरखौ नायोब्ला सैथो आरो असैथोनि दावहाया बिथांमोननि गेजेरावबो जादों सैथो सुबुंफोरा दिनै BPFनिफ्राय आनज्रायगासिनो दं असैथो सुबुङा BPFखौ दैदेनदों खिन्थु जोबनायनि लामायाव फैबाय बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि जोंनि बर' फिसाफोर इनक्लुडिं ट्राइबेल फिसाफ्रा बिदा फंबायफ्रा आरो जायफ्रा बर' मेजरिटि जायगायाव गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा दङ बिथांमोना जेबो जिंगा सांग'नि गोनां खोथा गैया बिथांमोना टेनसन दाजाथों जोंहा 100% फोथायनाय दङ बिटिआरनि सिङाव बिथांमोना गोरलैयैनो हाबनो हागोन नोंथांमोननि दोलोआव बिश्वजित दैमारिया हाबनायनि सम्भावना दङ बेखौ समा थोनगोन निस्सय सम फैब्ला नोंथांमोना फकासिं जानायखौ मोनगोन आरो नोंथांमोनानो गिबि मा होनो बाइटखौ बिथांजों लानो हागोन दिनैहाय नुनो मोनदों बिसायख'थिनि डेटआ फोसावबाय थेवबो नोंथांखौ देरहाहोनो थाखाय लोब लोब मानसिया फैदों मा बुंनो बे गासैबो इसोरनि आशीर्बाद आरो रायजो राजानि आशीर्बाद रायजो राजाया अनदों रायजो राजाया फोथायदों बे आंखौ होननायनि नङा बे जोंनि UPPL हान्जाखौनो फोथायनाय फैदों मानोना जोंनि सिगनेटारि हान्जानि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा बावहाय दङ आरो सैथोजोंनो जोंनि जा दफाफोर बे दफाफोरखौ मावनायजों लोगोसे जोंनि जौगानायनि खामानिखौ जे जोङो मावनो हागोन बेखौ रायजो राजाफ्रा फोथायनानै दिनै ज' जाफैदों बिनि थाखाय आं रायजो राजाखौ धन्यबाद होयो मानसिफोरनि गेजेराव मोनसे सोंलु जे गामि दानख'नाया बांसिन जागोन सोसननायनिफ्राय होननानै बुंनो सानदों मा बुङो बे मोनसे पलिटिकेल प्रपागान्डासो जोंनि UPPL हान्जानि सायाव एलिगेसन लाबोनानै प्रपागान्डा खालामनानै पलिटिकेलि माबा मोनसे लाबालाब जाफिनबावगोन नामा बेखौ BPF हान्जाया मा खालामबावदों मोनसे खैसार हिसाबै बानायबावनो नागिरदों खिन्थु रायजोफ्रा बे खैसाराव रावबो नांलिया नोंथांमोननि दिनै नोंथांनि समस्थियाव बेसेबांसो सम जादों दासिमथ' आं कनफार्म जानो हायाखै जागोनसो नालाय 200निफ्राय 300नि गेजेराव जागोन खिन्थु 200नि खम जाया माबायदि सोलिनानै दं नोंथांनि निर्बाचननि प्रचार अभियाना जोङो बेफोरबायदि गिदिर मिटिंखौ बानायनाय जायाखैमोन खिन्थु गोबाव समनि गेजेराव दिनै
बे हालामाव जों मोनसे गिदिर जथुमा खुंदों जयनिं प्रग्राम हिसाबै नंखायनो ओरैनोथ' रायजो राजाफ्रा गासिबो सांग्रां जोबखासै जायनि जाहोनाव दिनै जेसेबां मानसि जइन जागोन बे गासिबो बिपिएफ गोजा गुबुन हान्जानि गैया रावबो नोंथाङा दासिमाव नोङो इलेक्सननि केम्पिं खालामनानै बेसेबांसो भट मोननो देरहागोन नोंहा सिमां दंसै जोङो 8,000 निफ्राय 10,000 भट मोननानै 12 भट मोननानै जों देरहागोन